भैरागुरि रड मोनबाय नैबे आं दा हाबबाय थानाया फैबाय थानाया थालकाटा टु भैरागुरि आरो नैबे जाहैबाय भैरागुरि रड उदालगुरि टु डाइरेक्ट भैरागुरि गैला लामाया जाथारला लामाया गाज्रि जाजोब्बाय Safarang Anggun lamanya adalah Bhairaguri गाज्रि जाजोबथारबायलै एसे नै हाला बहुद momen ba get tahu di dalam Yahoo! Yahoo! Wow. Nuan jali yang nagahai se. Nih, Jordan Hilly yang bitu router lamanya oरैबायदि bitu trip सिङाव nih आंना गारि दोनग्रा रायजोफोर नायनोबा बेयावनो दोनो आंनि बास